बरनि थाखाय खावलायनाय थाबाय बेनि उनाव कमलेश्वरीखौ बरनि थाखाय खावलायनाय थाबाय कमलेश्वरी बर' उथिनो हायो बेनो साहालागै लामनो हायो सेंग्रा बोरायनि बाथ्रा गैला बियो बेनि उनाव बुरिफोरनि रुसि बोनाय 500 टाका हांसो हमनाय जोंनि サセジフィリナネテムテンカナンがましがミキラハガシノはミキラヤンはハガシノこれヌルバルドラブンえノラNo, participa no lead. Oh, no lead.
Mistik jalan, mistik. Nuwah deh. Udah, sekali dulu. Udah. Oh, Sija, tanda. Udah saja. Kabeh kamase dolo safa खालामोबा जोङो मोजां मोनगोन आरो बेनि As, gua bukan ini. Salah main ini. Ini apa ini? Lagau. Bas. Habai. Apa sih teman? Alpin sih namanya. Lagatar. Uci